खुंग्रि हालामाव दैबाना जानाया हयथ' गोबां बोसोरनि उनाव दिनै जाफिनदों। दुखुनांथाव बाथ्रा रावबो एक्सपेक्ट खालामाखै बिदि दैबाना जागोन होननानै। दासिम मोननाय लिस्ट बायदिबा 13टा फेमिलिया दैबानाजों लोमजादों। बेनिफ्राय दाउ, अमा, हांसो गोबां खथि जादों। लोगोसे रायजो राजाफोरा बेवहाय गोरान खेथि मावोमोन, फाथो आबाद बायदिसिना बेफोरबो जोबस्रांजाबलांदों। दुखुनांथाव। दा अलरेडि बेनि सोमोन्दै डिसिजों आं सावरायबाय। डिसिया नै दा रिलिफ टिमखौ फाथायहरगासिनो दङ। रिलिफ टिमा गावसोरनि राहा लामाखौ लासिगोन। अब्लाबो आंबो दसे दंथ'यो। गुबुन जायगायावबो बिदि दैबाना जादों होननानै खबर सफैगासिनो दङ। बेखौ जों नायथिंनो थांगासिनो दं। ओरैनो गंबैसे न'खरसो दङ सार बेवहाय? बेवहाय दा 13टा फेमिलि दैबानाजों लोमजादों होनदों। बेसेसिम दाबो मोजां खबर फैजोबाखै। हरनि 2:30 दै लोमजाजोबदों। दा खबरा हयथ' फैगासिनो दङ। ओरैजाय फायखाजरा प्राइमारियावबो जादों बा VCDCनि आन्दारावबो जादों होननानै जोंनिसिम खबर फैदों। दा जों बेखौनो इनभेस्टिगेसन खालामगासिनो। दा बेवहाय ओरैनो बिसोरनाथ' न'आ थानो न'आव उन्दुजाला, बिनि माबाफोर बेब'स्था खालामगोन नामा सारा? सरकारा बिनि राहा लामाखौ लागोन। बिनि थाखाय टेनसन जानो नाङा। हयथ' एसे लेट जानो हागौ 2-3 घन्टा माबा मोनसे, खिन्थु बिनि राहा लामाखौ जों लागोन। दहाय बिसिमोननो दा गैबावलासो बारा। 우리네요 씨발 고기가 하시구나 나그래 살아야 돼.